पुलिया सिगां सावनो ओ भिडियो खाइमा जागा गोबांमा परमिशन नावै भिडियो मा सनामगा ते आबो बाक्सा कोनो प्राइवेट एबा पर्सनल बाहायनो मा सनामगा हाइपन आं नरनो जतो क खुलुगि साइमा यापनो तेबो बुजिरना बगे ट्राई खाने आबोनि बगे चिनि सिक्रेट ग्रुप टीम पूर्वा थानाव कांटेक्ट खाइ आ बरनि जे डिटेल मानमानि नरनो सानाय ते आबो जतो क खुलुगि साना बगे चिमो परमिशन माया हाइपनो चिकन खाइ सानाय नरकनो नरक गोबांमा न्यूज खबर नायमान उकुलग कबुइ बिसिनि को केबो साया हाइपन आंतिनि आ बरनि बखानि कक साइ खनारनाय नरक खनावै एकदम वाना जानाय आबुनि बागै भिडियो न पुलियान चिमे ला जरा kaham के नायै जे मेन कक तमन आबुन kaham के बुजिदि खरकसा टिपराजक बरै सेमिका देबरमा अंगनवाड़ी फोरोंनाय बिनि बसाय अरुण देबरमा तहसिलदारनो 5 बार चाकुर एबा नाइफ सोले बखाव नांमाबाय चिरगि टंका आ जरा बिनि बसा आ चिरमा खनावै लाइट रिथांगै नायख्या आरो नुखा बिनि बाबुनि सागो थै नांजा खाइपनो बबो आसक सेमिया एक्जेक्ट बिनि बाबु 5 बार चाकुर सुलजाखिनै आ जरा बिनि आमा बसानो दागरवै दगा लकरिका एबा बेरेबखा आप्रो बुफानि सागो थै कुपलंग नांजक नुगै बसा एकदम दगा लाथिरिका खोलक दिहिनै हाइपनो आसक खाइमान ओलफानो बिनि बाबुनो मोथां नारिं मालिया लांमा चका आबुन ओल बरिनो पूर्वा थानाव रमै तेलांजाखा आप्रो बरिनो किसा आरोनि कन्स्टेबल पुलिस संगा तामो अंगलाय हिनै kaham के खनादि आरो पूर्वा थानानि पुलिस तामो अंग हिनै बरिनो संपुरो आ बरै साका पुलिया सिगां आ चलाबै बरै किसा क बांलायजाक आबु काहाय जरा बसाय बनो कतुखा आं आबुदि नासिकमाया बेलाय लाखिया बरै आ जरा साका नों बुनि क वैतामो जलि थामजि काजक दं निने आ देले देले क किसा चिकनो कतर सनामै वालायनारो आं सेलारका आबुदिके आ बरै बिनि चलानो साका ते आ बरै साका नों आमो देले आबुदिके वालाय तंखाके आं ते नंबाय तंगिमान्या आं बेलाय कष्ट नांजाक सुगाहनै आबुन ओल चला आ जरा कुनुया कुसिया kaham hamya सायावै आ बरनो याक्ति साका नों आरो तंना नांगिया थांपायदि ननो ते नारगलिया हनै फियाबा आबुदि काहाय नगो वालाय मुं आगिबो अंगो वासेवसो आ जरा हिंके बोरैबा बुजागै तंमालिया हनै गाना चाकुर एबा नाइफ मानै आमबानो कुनु वानसुक जागिया बिनि सागनो बाचिरना बगै एटेक खाकिया एबा सुलना नांका हनै साका फियाबा आबो बसक जराति कुबै कक आबोनो कुबै हिनै बखावतानादि आबो आ बरैनि जे बखानि कक ब सामनिसि kaham के खनादि आबो आ बरै सामानि ककसि हाइपनो ताबो कुबैतामो चालाकतामो ताबो फना केबो kaham के साइमान्याखो तांगि हिनमाले जे थैनाय चिनि ताकुक अरुण देबरमा बबाहिनो करिकिया ते ताबो जे आ रमजानाय जे बोथारनि बरै आबो दिखे कक साइ तंगु हिनके जे बिनि बखानि कक आबो आं नरनो सावि खनारिमासि खा खलायो नर kaham के आ बरनि बखानि कक साइमान खना हिनै आं आसुनो सानाय अ बरनि कक बसक जराति कुबै आबोले आंबो गसिवि मान्या तांगि हिनमाले जतो बरनो साग बांचिना बागै बिनि साग साजुंसिमि kaham के फानो साइमानो हाइपनो ताबो कुबै कगले आ थैने चला अरुण देबरमाबो कथां करिकिया आंबो फुल डायरी kaham के खोलुगै फनुक मालिया आबोनो कारे अ जागा आं नरनो जे मानमानि जे मेन कक तमनि आबो सिमि सावो तांगि हिनमाले जोंबो जतो कक सानानि परमिशन मायानि बागै ते आबो कायसा न्यूज चैनलया आबोनि बागै आंबो जतो कक खोलुगै साइमान खामु हाइपनो आंखा खलायो नरक आनि भिडियो नायै बुजिमान खा हनै जदि बुजिया हनके कमेन्ट खायसादि भिडियोनि मेन कक आबोनो आबुदि नगो वालाय मुंबा तंनायनो हाइपनो आ चिकनसा ककनि बागैले बसानो बोथार खिबिना नांगिया ताबुक तामो मानखा बसानो बोथारका यां बसारो हिनकाय मा बाबु हिनै बखा खामलायजाक अनेक दुखु खाय जदि एग्जाम्पल कायसा सावनो आसक जे बबाय खुसि इंया तंगै माया हिनकाय याका रेडि थांपायदि जे थानाय बरबाय आबुनि बागैले बसानो बोथारoi बसानो कष्ट रुइ तामो मानखा आबुदि काहाय तमुं एकदम चाया ताबुक आ चेराय रंनि फ्यूचर बसकां सालो तामो अंगनाय मा बाबु करिनि बसा बयबाय आलादा अंगै थांगो आबो वानसुकनायदि नरकबो बाहाय अंगना ते अ ताकुक अरुण देबरमानि नुखुंगो तामो अंगनाय बिनि दारा मा बाबु ताकुक बुकुक बसक तंगै कष्ट कथां तंगैनो बखा खाकसा खामै तंनाय बिनि नकनि बरक आसो कक सालिया जदि बिसि कक सागानके आ बरनि फेमिली रक आनसे hamya hamya कमेन्ट खायै मेसेज खायै कतुंनाय आबोनि बागै नरकबो किसा बुजिनादि ते अ भिडियोनि बिसिंतै जे मेन को किसाजो बुजिमानखाय शेयर खरिदि भिडियोनो लास्ट जरा नायमा बागै बेलाखे हामबाय आबुदि काहाय बिसिंनि जतो कक एक्सप्लेन माना बागै कबर एलाबदारि चैनल बाय गोरंगै लगी तंदि हामबाय।